आयै आयो हाबाब फुलु दासो एसेबां गोबावनि सानानो हाबां जालायलांसिगोन माथो जाया माथो माया माखौथो एसेबां गोबाव खालायखो बेसे गिनाय मोनथारदोंमोन आं दाबो सफैला गथ'आ होननानै मा जाखो आबा मा बुंखो बिसोरो नोंखौ रायाखैथ' जानला मानला होननानै आगोलनिफोरनि बायदि नोंखौ अपमान खालायाखैथ' आबा जेबो बेबायदि खालायाखैलै आयै बेसे टेनसन मोनना दंमोन आं आबा मा जाखोथाय रायजाबायसो नामायो लासिं सिंसो खालायजाबाय नामायो होननानै बेनिफ्राय माथो बुंखो आं आथिं आखाइ सुहैग्रोन र' आयै आंनि रुमाव फै नोङो औ दे पलिअ खरानि दादागिरि नाया माने आंखौ बियाव उसुन्दैयाव जिरायना थानानै नुनायखाय खोथाफोरखौ बुंला थारमाने बिमाखौ थांनानै दा रुमाव बेफोरबायदि सिरि खोथाफोरखौ रायज्लायहैसिगोन बिमाजों साला ओरैनो खरा नङाहाय बियो बिमा फिसा दा सिरिनो सिखोमाना रायज्लायहैसिगोन न' सिङाव जोंखौ मिथिहोला बाददि जेबो मिथिगोनांगौबो गैखाया दे ओरैनोबाबो नोंनि हाबाया जाखाया रावखौबो मोनखाया नोङो बाथ्रा सिखोमानानैबो जेबो लाब गैया फाप फिसाब जानोबा फैसा नांगौबा अब्लाल'सो बिबाजै बिदाखौ नांगौ दा हले माबा बुंहरदों बै हिन्जाव नायो बे हौवा नायनो लिंनाया हिन्जाव लोङा बेखौ हले आंनो खोन्थाया बाजै नै बेबायदि जादों होननानै पार्सनेल खोथाफोरखौ खोन्थाया सिरि बिमाजों रायज्लायगोन जोंनो हले खोन्थाला बिदानोबो खोन्थानाय नङा र' बिराद लेथ्रा सैथानानो बिसोरो नांगौबा फैसाखिनिखौल'सो खां बिगोन बिदानावबो बिदायाबो मुर्ख नालाय बिराद टेस्टिखा दानसोरां नों फै जिराय बिराद गोजौखा नों मानसिया गुफुर गोजोनो जिराय थेंक्स मा जादों बेखौलाय ओरैनो जास्ट स्नेक्स आं बेफोरखौ जानानै मोजां मोनो स्पाइसि स्नेक्स नो जानोब्लालाय थेंक इउ बाट आं स्पाइसि स्नेक्सफोरखौ माने आं जाया मानो एसेबां गोथावखौनो येस बेफोर टेस्टि नाथाय आं एसे हेल्थखौबो नायो आरोना बेफोर स्पाइसि फुड्सफोरखौ बेफोर स्पाइसि स्नेक्सफोरखौ जाब्ला माने स्किना गाज्रि जायोना पिम्पल ओंखारो अइलि जायो रिंकल्स जायो बेनिखायनो आङो बेफोरखौ जाया वाव सेंग्रा मानसिफोराबो बेफोरबायदि थालायो नामा औ सिख्लाफोरा जेरैबायदि मोजाङै थानो मोजां नुजानो लुबैयो अभियासलि सेंग्राफोराबो लुबैयो आंथ' आरो बांसिनसो माने आं आंनि स्किनखौ मोजाङै लाखिनायखौ लुबैयो आरो आं जेनेबा बयबो आंखौ बुङो गुफुर स्मुथ नोंनि स्किना मानो थाखाय आं बेफोरखौ जेबो जायाथ' आं बिराद नायैसो सानै हयैसो जायो आं बिदि स्पाइसि अइलि फुडफोरखौ बांसिन जाया स्किननि थाखाय बे खोथाया नंमारगौ खोमा आं बेनिखायनो गोसोमबो आरो जेनेबा गोसोमाथ' गोसोम जेनेबा बारा गोसोम नङाबाबो आंनाबो बिराद आं स्पाइसि अइलि फुड जायोना माने मोखाङा बिराद अइलि आरो बिराद पिम्पल ओंखारखायो आंना माने स्मुथ माब्लाबाबो जाया आं आरो नाथाय जानायखौबो गारनो हायाना स' टेस्टि ना बेफोरखौ माबायदि गारनो हानो आरो आगोल एसे एला सानोमोन जेनेबा सिख्ला समाव दालाय आंलाय हाबा जाबाय हौवा दङ मा आरो बुरिबायानो बैसोआ बुरियाखैब्लाबोथ' जेनेबा बुरिनाय होननानै सानखायोना हाबा जानायफोरखौ माने बेफोरनि थाखायनो आं एसेबां माने महरनि बागै स्किननि बागै बेफोरखौ एसेबां गोसो होला आरोना जा गोसो बेखौनो जायो बाजै माने बाजैथ' बुंजानाय माने सोमोन्दोआव बाजैब्लाबो नों जेनेबा बाजैनि बैसोनि माने नोंथ' आंनिख्रुइ उन्दैसो जागोन खोमा नङाब्ला समान बैसोनि बेबायदि बाजै होननोबो मोजां मोनला होनब्ला नोंखौ जेनेबा नोंनि मुङैनो गाबज्रिबाय आङो जुगामि होमब्ला बे अनजिमानि बिदा नुनोथ' पार्सनेलिटिया मोजाङानो फरायनाय जब मावनाय बायदिसो नुयो साख्रि गोनां बायदिसो नुयो नाथाय मानसिया गोसो गाज्रि अनजिमाया बुंदों बेखौ गोसो गाज्रि केरेक्टार लुज होननानै र' खोनासंहैनो र' मा रायज्लायदों बियो मा रायज्लायगासिनो बिसोरो नंगौथ' जुगामि नोंनि स्किनाबो जोबोद मोजाङानोथ' नों एसे केयार ला आरो नों जि बुंदों बुरि होननानै हैद हाबा जाब्लानो बुरि जायो नामा मानसिया नोंनि बैसोआथ' बुरि नङा बैसोथ' जायाखैना नोङो हाबासो जाबाय आरो हाबा जाब्लानोखि मानसिया स्किनखौ केयार लाखिया नामा बेफोरखौ जानाङा स्किना गाज्रि जायो नों एसेबां समायनाखा
आरो बेफोरखौ एसे मोजाङै नायनानै सोलिबानो जाबाय बेफोरखौ एसे खम जाब्लानो जाबाय आरो बांसिन समायना नुबावगोन बे गरफा गरनै बे पिम्पला सालमायादि नोंनि मोखाङाव दङ बे सालमाया गैयाब्ला आरो नोंखौ बेसे समायना नुबावगोन जुगामि नों मिथिगौ दा नों बिराद समायनाथार नुयो नोंखौ अनजिमाया थारखौनो बुंमारदोंमोन बिनि बिदाया मोजां मानसि नङा सोरबा मोजां मानसि जानोब्ला बे हाबा जाखोन्दा हिनजावजों बेफोरबायदि खोथा रायज्लायबाय थायो सासे सिख्ला मानसिखौ मोजां नुदों होननानै बुंनोनो सासे सेंग्राफोरा फेस टु फेस बेसे गिनाय मोनो डाइरेक्टलि होनानो बे आरो हाबा जाखानाय हिनजावखौ बेबायदि बुंगासिनो खनले खनले बिनि टारगेटआ गुबुनानो जायखियानो जाया माने बे अनजिमानि बिदानि थ्रुयैनो बे जुगामिखौ आंनि न'निफ्राय होखारहरनो हाब्ला आरो मा दंबावो नोंनि रावफोरा बिराद गोदै गोदै दे गोदै नङा आं थार खोथाखौसो बुङो बेनिखायनो गोदै सानो ओ बापू किबा এটা দিয়া হে ओ बापू किबा এটা দি হে राइट नाय ओ बापू অলপ দিয়ে ओ बापू किबा দিয়ে 10 টাকা মান ओ बापू নাই খুৰা মোকে দিয়ক আছে যদি হা এইটো রনি দেখুন ও রনি बापू ओइ बापू মোক চিনিবা নাই রনি ओ রনি চিনিবা নাই মোক सोर बोराय जाखो बेलाय सिनायाखै आं सिनायाखैलै आं सोरमोनबा মই মোক চিনিবা নাই बापू খুৰা চিনিবা নাই দক মই মোক পাহৰি গেলি ভিখাৰী খুৰাক কিমান দিন আমি দুজনে ভিক মাংছো মন্দিৰত একেলগে মন্দিৰে চকে মোক পাহৰি গেলি ৰনি মই আৰু বাপু তই কানা আছিলি দেখোন চকু দুটাও কানা আছিল তোৰ দেখা পোৱা নাছিলি চকুও ভাল হ'ল দেখোন আৰু ক'ত গুচি গৈছিলি ইমান দিনৰ পৰা কিমান বিচাৰিছো ৰনি ক'ত গেল বুলি বিচাৰিয়ে নাপালো চকুও ভাল হ'ল মানুহো ভাল হ'ল কি খবৰ ভালে আছা না হা খুৰা আপুনি সেই মানে মই হঠাৎ আপোনাক ধৰিব পৰা নাছিলো খুৰা সেই কি খবৰ আপোনাৰ মোৰ খবৰ ভাল দে বাপু তোৰ খবৰটো ভাল চকুটুকু ভাল হৈ গেল ক'ত আছা বৰ্তমান খুৰা মই ঘৰতে আছো দে চকুটো ভাল হ'ল মোৰ এটা এক্সিডেণ্ট হৈছিল নহয় এক্সিডেণ্ট হোৱাৰ পাছতে চকুৰ পাৱাৰটো আহি গৈছে আৰু বাকী কেইজননো মইনো ক'ত মইনাটো কি নাম আছিল মইনাৰ আইৰাছ না কি আছিলে আইৰাছ নহয় খুৰা আইৰাখী তাহকেতো মই বিচাৰি আছো বৰ্তমান বিচাৰি পোৱা নাই আইৰাখী আৰু ভাবিলা দুজনকো বিচাৰি পোৱা নাই কি দুজনকো বিচাৰি পোৱা নাই মানে কি হৈছিলে মানে কথা মানে ভালকে বুজাই কোৱাচোন মই বুজি পোৱা নাই মানে আইৰাখী আৰু ভাবিলা এই মইনাটো যি মানে কি হৈছিল কি ক'ম খুৰা বহুত লম্বা কাহিনী কিবা এটা কথাৰ কাৰণে মই তাহাঁতক এৰি গুচি গৈছিলোঁ কিন্তু খুৰা মোৰে ভুল আছিল সেই মোৰ ভুলখিনিৰ কাৰণে মই বুজি পাইছোঁ মোৰে ভুল আছিল সেইকাৰণে ইহঁতক আৰু মই বিচাৰি আছোঁ আপুনি গম পায় নেকি কিবা গম পায় নেকি আইৰাখী আৰু হাবিলাক দেখিছিলে নেকি মই তেহঁতকে বিচাৰি আছোঁ বিচাৰিয়ে পোৱা নাই এনেকুৱাহে হ'ল না ময়োতো দেখা পোৱা নাই দে টেনশ্যন ল'বা নালাগে দে ৰনি আমি বিচাৰিম দে বিচাৰি ওলাম তাহাঁতক কিমানো ডাঙৰ জেগা ওচৰে পাছৰে ক'ৰবাত আছে নহ'লে সেই কৰিম দে পুলিচত যাই কেনে কমপ্লেইন কৰোঁ নেকি নালাগে দে খুৰা পুলিচৰ তাত এতিয়াই কমপ্লেইন নকৰোঁ आबा फलिअ बुंदो खानोनो हाला आङो मा जामारनाय देनाय बुंदो मा रायज्लायनाय मा मानाय आयै आंनि जानो गोनां बिहावा मोजांथार माने बुजिनाय मानसिया मा बुंबावनो आरो माने जोंफोरनि हाबाखौ जागोन होननानै बुंदों आंखौ फसायदों होननानै बुंदों खराब्लाबो नंगौ आबा नोंखौ बासियाखै आबा हरमारगोन होननानै बुंमारदोंना आबा थगायाथ' बिसोर आबा बुंफ्लादोसो खोमा आबा बुंफ्लायाखै आयै थारखौनो बुंदों मोजां मानसिया आरो गोबां खोथा रायज्लायबावदों माने मोजां आरो आयै जोंफोर बेनिफ्राय हटेलावबो ओंखाम जादों साहा कफिबो लोंदों गोबां खोथा रायज्लायदों माने बिहाव बायदि नङा माने सासे लोगो बायदिसो रायज्लायदों आयै बिराद मोजां मानसिया
आरो बुंबावनाय बेनिफ्राय मा बुंबावनाय आबा आरो बेबायदिनो गोबां खोथा बुंबावदों आयै आंखौ टेनसनबो लानाङा होनना बुंदों साख्रिनि खोथाबो सोंदों बेनिफ्राय साख्रि जायाबाबो टेनसन लानाङा नोंसोरो मोजाङै थाबानो जाबाय आरो फैसानि जेबो टेनसन लानाङा आंनि सम्पतियानो नोंसोरनि सम्पति फिसाजोनोबो बाहागो होगोन दखान लुना होगोन बेबायदिनो माबा माबि बुंदों बिजनेस खालायनो फैसा होगोन माने असे मानसि बायदि आरो गावनि न'नि असे मानसि बायदि रायज्लायदों दे जायखिजाया नोंसोरनि हाबाया मोजाङै जाना थांब्लानो जाबाय जायखिजाया बिहामजोखौ नुब्लानो जाबाय आङो बेनिफ्राय आबा खैनाखौलाय नोङो फसायदोंना फसायाखै माबायदि आंनि जानो गोनां बिहामजोआलाय महरा ओरैनोथ' आंनि थाखाय महरा जेबो माबा गैया जाबाबो जायो संनो खावनो रोंबानो जायो न'खर सालायनो रोंबानो थेवबो ओरैनो माबायदि महरालाय आयै फट'आवसो नालाय बेनिफ्राय खायलेंयैसो फट'आ थिखांनाय दंमोन माने सिदानि फट' नङा एसे खायलेंलें थानायसो फट'आ बेनिफ्राय ओरैनोलाय मोजाङानो नुदों खानाय गेंग्रा गेंग्रि ए सिदा मोखांनि फट' बिना दे होमबा नोङो खोन्थिबाय आरो बे खायलेंलें थानाय फट'खौनो माथो होनना बुंबावनो आरो बेखौनो नायबाय जेबो बुंफिनासै आं बिराद सान्थि मोनथारबाय आंहा नै सिखिरि नायदो जानो गोनां गुमैया हेन्डसामसो दे नों गिदोंमोन ना बोराय लोदोदो जागोन होननानै नै सेंग्रासोखा आरो नायनो मोजांखा नै नायलाय नायसाबबाय आङो सोरबा हेन्डसामानो जा मोजाङानो जा आं माबा बेखौ मोजां मोनदों नामा मोजां मोनलायनांगौ आरो मोजां मोनलांगोन आरो एसेबां गियान होनाङा दे नोङो मोजां मोननायनि एसेबां मोजां नुदोंबालाय नोंनो थांनो हाया बिजों सिखिरि मानो बिदि नोङो जानला मोनला खोथाफोरखौ बुङो खुगायाव मानो जानला मोनला लाबोयो आंनि हाबानि खोथा रायज्लायखाना आइ बाबाया नोंनि बायदि एसेबां अख्रा खालामना देखायामोन आङो आइ बाबाया जुदि आंनि थाखाय सेंग्रा नायगौमोन आं बेजों थांगौमोन नोंनि बायदि एसेबां असान्थि खालामना देखायामोन आङो नोंलाय मा बुजिनो आंनि लाइफनि खोथाखौलाय नोंबोथ' मोजांसो मोनदों आंखौ हाबा जासिगोनखाय हारसिं थानो मोनसिगोन नालाय असे जानानै नों बेबायदि बुंदों बेफोर खोथाया माबायदि फैदों नोंनि खुगायाव एसेबां गाज्रि खोथा असे बिब' बिनानावफोरा बेबायदि सानलायाथ' नोंसो बेबायदि सानदों नोंनि साननाया माने एसेबां सेवनाय गोसोनि मानो मोजां साननो रोङा नोङो आंनि जायगायाव थाब्लासो मिथिगोन नोङो आंनि जायगायाव थानानै नाय बेनिफ्राय बुं बे खोथाखौ मिथिबाय नोंखौ हाबा हरनो नागिरदों नोंखौ हाबा हरनो नागिरदों नोंखौथ' आजादि लाखिनो नागिरदों न'आवनो नोंनिथ' हाबानि खोथा बुङाखै नोंसो होखारहरनो नागिरदों बे न'निफ्राय नोंखौ होखारहरदों नोंखौथ' महारानि बायदि दोनथारो नोंखौ हरगोन बेबायदि जबरदस्ति खालायनानै नों गोसो गैयै सेंग्राजों हाबा जाया होननानै बुंब्लाबो नोंखौ हरगोन हरा नोंखौ आंखौसो हरदों आंखौसो हरनो नागिरदों आंखौ अना नालाय सानगासिनोसो बयबो बे न'खरनिफ्राय आं माब्ला ओंखारलांनो हागोन होननानै बेखौसो लुबैखादों नोंबो बेखौनो लुबैखादों रावबो असे बिमा बिफाया बेफोरबायदि साना फिसाफोरनि गेजेराव बेफोरबायदि खालायाथ' सासेखौ अननाय सासेखौ अनि नोंसो सानदों बेबायदि असे फिसाफोरनि गेजेराव पार्सेलिटि जाया मिथिबाय नोंनि गोसोआसो बेबायदि सानस'हायै खोथाफोरखौ साननो हायो नोंसो हायो बेबायदि माखौथो बुंदों आंलाय आंनो हायो गासैबो गाज्रि खामानि गाज्रि खोथा आंनोल' बुंखायो आंनोल' सानखायो नोंसोरबो मोजांखासो ना आंसो माबायदि हालोदाव दङ माबायदि अबस्थायाव दङ आंसो मिथिगौ हाबा जानो गोसो गैयाब्लाबो आंखौ बेबायदि जबरदस्ति हाबा होनो नागिरदों आंसो मिथिगौ मा कन्डिसनाव दङ आङो नोंलाय साजों बेबायदि बुंबाय थागोनानो नोंखौथ' हरनो नागिराखैना बेबायदि हाबाथ' हरनो नागिरदों आं खोनानायाव सेंग्राया बेकारबो न'आवबो धोनि नङानो जेबो मावाबोनो माबा मोनसे मावनाय होननानै बुंब्लाबो माबा मोनसे साख्रि दङ दे होननानै बुंनायब्लाबो आङो गोसोफोरखौ एसे फुस्लायनानै दोनगौमोन थांनो गोसो गैयाब्लाबो नाथाय दा बेकार हौवा सिनायाबो गोसोबो थोआ आङो मोजांबो मोना बे हौवाजोंनो माबायदि थानांगौ आंलाय नोंनो बुंनाय मिथिगौ आङो सिगां आंखौ मानो हाबा हरनो नागिरदों पार्सेलिटि खालायखायो मिथिगौ आंखौ हरग्रोबासो साख्रियाला देनां उनाव फैब्लाथाय नोंखौ हरनो हागोन ना आंखौ बेनिखायनो बेकारनो हरनो नागिरदों नङाब्ला सानैबोथ' जावजासो ना सानै फिसाजो जुदि न'खराव थायोब्ला माबायदि मोननो बेनिखायनो नोंथ' साख्रियाला मोननाय नङाना आंबो थाब्ला बेनिखायनो नोंखौ हरग्रोआखै आंखौ हरग्रो नागिरदों नेनानै दङ आरो साख्रियाला फैब्लाथाय नोंखौ हरगोन होननानै आंखौ बेकारनो हरनो नागिरना नोंनि थाखाय साख्रियाला नेनानै दङ मिथिगौ आङो बिसिनि साननायखौ आंनि बिमा बिफानि साननायखौ बेबायदि अत्याचार खालायदोंना आंखौ नायबाय थानाय नोंखौ बेसेथ' गिदिर साख्रियाला मोनो नोंबो आंनि बायदि बेकार हौवाखौनो मोनगोन माबायदि गाज्रि गोसोनि मानसि बियो एसेबां गाज्रि जाबाय नों सिखिरि साननाय हनायाबो एसेबां गाज्रि नोंजों रायज्लायानो मोजां फै रायज्लायलां नोंजों